जोंहा मोनसे गामिनिफ्राय माबा मोनसे फैदों नालाय जोंहा बेखौ दिनै अपेनिं खालामदों। थंसिदाङि गामिनिफ्राय लामा अपेनिं खालामनाय जादों रायजो राजाफोरखौ लानानै। औ खस्थ' जायोमोन गारि मथरनि थाखाय बिराद खस्थ' जायोमोन। बयबो रायजोफ्रा मिथियो गामिनिफ्रा बिराद खस्थ' जायो। औ बेबायदि नङामोन हाब्रु जाजोबोमोन ट्रेक्टर खारनाय थांलाय फैलाय गामिफ्राव गंफा गंनै ट्रेक्टर दंमोन नालाय बेनिफ्राय हाब्रु जायोमोन आरो बिराद गाज्रि जायोमोन। सारखौ जोंहा गोजोननाय मोनगोन मोजाङै मोजां खालामबाय नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन जोंहा मोजाङै मोजां जानानै फैबानो जायो। दा रायजो राजाफ्राबो थाबायनो दिगदार जायो गथ'फ्राबो स्कुलाव थांलाय फैलाय बिराद हाब्रु खस्थ' मोनो बिदिनो थांलाय फैलाय जायो। जोंहा बहुद रंजाथाव दिन दिनै जोंनि बिटिआरनि जानाखि EM सार बिथाङा जोंनि सुख'खौ हायि आजां गाजां गोदो 50 बोसोरनिफ्राय जोङो खस्थ' भुगिनानै जाबोनांनाय नैबे जोंनि सामथाइबारि गामिया बान्दो आजां गाजां हर सान खाथिनांनाय दैजों जुजिनानै जोङो माइ गायनानै जाग्रा दिनै बेखौ जोंनि बिटिआरनि EM सारा दिनै सुफुंना होफैबाय। आं जोबोद बाख्नायदों। आङो लाख'हायै खुसि जोंहा रंजानायसिन दिनै दा बेवहाय जोंनि बिटिआर सरखार जा प्रमद सार आरो बिटिआरनि जानाखि दैदेनगिरि बिथांमोनहा मोजाङैनो जानाखि आर्जेन्ट खामानिफोरखौ नायदों आंहा बेहाय खोब बिराद गोजोननाय फैदों। जों हारसिंल' नङा दिनै जोंनि प्राइमारि बा BCDC बा जोंनि EM बयबो दिनै रायजोनि खामानि मावनाय बे रायजोनि सरखार होननाया ओरैनो फेलें थाङाखै थिगैनो दङ। जोङो बुंनो थाङोबा जोङो थांनाय जे BPFनि जेनाखि दोलो सालायबोनायाव जोङो बिथांमोनहा टेम्परारि जोङो मथा मथि जोङो स्लुइस गेट ड्रप फिसा मोनदोंमोन। बेजोंबो जोङो गोजोननाय माने जों माबानो हायाखै गोजोननाय खालामनो हायाखै माने जोङो आजां गाजां अखानायबानो जोङो हर सान जोङो हराव फारथि खोबनानै जोङो बान्दोखौ नेनांगौ जायोमोन। आरो जोंनियाव खुंग्रिं एरियायाव जोंनि सामथाइबारियानो अबस्था गैसेनि बा दुखु खस्थ'सिन भुगिनानै जाबोनांनाय नैबे बान्दो माइ गायनानै जानायाव आरो बेहाय मथा मथि जोंनियाव मथा मथि 700-800सो बिगा दं आरो 700-800सो बिगा दं। बे गैयैयावथ' जोंनियाव मथा मथि 50 बोसोरनि एबा 50 बोसोरसिम जाबाय आरो नै दिनैसो जोंहा EM जोंनि रन्जित सारा दिनै जोंनो मिनि स्लुइस गेट हरबाय बिराद गोजोननाय थाबाय। दा जोङो बावहाय जोङो साफ्रा होन माबा फाल्थिक होन बस्था होन जोङो बिराद दुखु खस्थ'यै बिगा 300-400 खांनानै जोङो बान्दो खोनांगौ जायो आरो। चिरां जिल्लानि 14 नं चिरां कनस्टिटुयेन्सिनि बियाबनि सिङाव आं नोजोर खालामदों देग्लाय खुनु स्किम नङा। जोंनियाव जेसेबां माने हाब्रु लामा दङ बेखौ आर्टफिलिं आरो सेन्ट ग्रेभेल बेखौ जोंनि ब्लकनि गेजेरजों VCTC फोरनि गेजेरजों बे खामानिखौ मावजोबनानै होनो जों देग्लाय टारगेट लाबाय। नभेम्बरनि गेजेराव जों फोजोबगोन। खुनु गामियावनो जोंनियाव जोङो नभेम्बरनि उननिफ्राय हाब्रु गानाय लामाखौ जों दोनलिया। बहाबा गामिया इनफरमेसन होयो जुदि दङब्लाबो बेखौ जोङो दैज्लांनि सिगांसिम जों मावनानै फोजोबगोन। 2 नाम्बाराव जोंनियाव स्पेसियेलि साहा ओनसोलाव माइ गायनायनि सायाव बिराद समस्या जाबाय थायोमोन जेराव जोंनि बर' हारिया आबादनि सायावनो सोनारना थायो। बेनिखायनो बै आबाद बिथिङाव दै मोनैनि थाखाय जोङो बान्दो सिफायबाय थानायनि थाखाय जोङो खामानिखौ मावनो हायाखैमोन। देग्लाय जोंनि सरकारा मानब गेदेर प्रमद सारनि बिथोन बायदियै फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि 14 नं कनस्टिटुयेन्सिनि सिङावहाय 3 मिनि स्लुइस गेट बानायनाय जादों आरो बिनिनो 2खौ जोङो दाखालि अपेनिं खालामखांबाय। दा मोनसेखौ जोङो 3 नाम्बारखौ बानायदों। खोब गोजोननाय मोनदों। फ्राय जोंनियावहाय दा माने हमनानै ला नोंथांमोननि गामियाव खैथा गामि नोंथांमोननि एरियायाव? 4 गामिसो 4सो गामि बेवहायबोथ' बिराद बुरजा गामि सल्भ जाबाय। आरो सान्तिपुराव मोनसे जों मिनि स्लुइस गेट बानायदों बेवहायबो गोबां गामियानो सल्भ जादों। जायनि जाहोनाव देग्लाय माइनि थाखाय दैनि आंखाल जानानै फैदों।
आरो अब्लाबो जोंहा गोबां मावबावनांगौ दङ। बोसोरथामाव बोसोरखौथ' जों मावनो मोनखायाखै आरो बोसोरनै दंबावो, बोसोरनैयाव जेसेबां हायो जों मावनो नाजालांबाय थागोन।